नोंथांमोननो शेयार खालामनो लादों जे माखासे आगैमोना आंनो कमेन्ट खालामहरगासिनो सोंहरगासिनो नेक्स्ट बेटसा माला जागोन होननानै थ' नेक्स्ट बेटसा जोंना जुलाइनि 1निफ्राय जागोन आरो जुलाइयाव जानो गोनां बेटसावहाय सिट बुकिं जाजोबखाबाय दासान्दि आगस्टआव जाय जाय फैनो गोसो आगस्टआवहाय सिट बुकिं थाखाय नाम लागासिनो गावबागाव सिलायनाय ड्रेस बा फट'शुट गोसोखौ माबायदि मोनदों आगैरिसिमा बया जोबोद मोजां मोनदों फिलिंसखौथ' दा बुंसै ओरैबायदि गाव सुनानै गाननो हासिगोन ना ओंखायनो हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलावहाय बरायनाय बावहरबाय आरोना लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो ब्लग लाबोबाय बिथाङा कि मेंना उन्दुना दं बिसोरनिया गासैबो कमप्लिट जाजोब्बायानो स' आङो गेजेरावहाय जेबो भिडिअ खालामनो मानो टाइम मोनाखै आरो बोथोराबो ओरैबायदि गरम गासैखौबो बिसोरनि मा ड्रेस सोलायदों मा ड्रेस सोलाया हानायखिनिखौ शेयार खालामसै ओमफ्राय बिसोरबो रेडि जागासिनो दा लोगोफोर दिनै 9-10 डेज गासैनियाबो कमप्लिट जाजोब्बाय सिलेबासा गासैबो रोंखाजोब्बाय आरोना नायलांबाय थादों नोंथांमोनाबो सोरनि ड्रेसखौ माबोरै नुयो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय रुमा बिदिनो जालाय जाखाय जाना थायो आरोना मानो होनबा अर्डारि ब्लाउसफोरखौ आं आंनि रुमावनो सिलायनाय जायो माखासेयाथ' हस्टेल आरो रुमावहाय हस्टेल आरो क्लासरुम ओमफ्राय बे थानाय रुमावनो सिलायजोबनाय जायो आरोना अर्डारि ब्लाउसफोरखौ गावबागाव सिलायनाय ड्रेस बा फट'शुट ओमफ्राय फट'शुटआबो गथ' बखालि जानासै माखासे क्लासरुमाव बिथांमोना रेडि जाजोब्बाय 19 डेज दिनैजों 19 डेज जाबाय ने 19 डेजनि रिजाल्ट फार्स्ट टाइम बिसोर कुर्ति माखासे बेलेग बेलेग डिजाइनबो बानायदो बाट कुर्ति गानगासिनो आरो दायो गोसोखौ माबायदि मोनदों आगैरिसिमा बया जोबोद मोजां मोनदों दिनैजों 19 डेज नोंसिना कमप्लिट ने आगे जिया माबाफोर बुंनो फिलिंसखौथ' दा बुंसै ओरैबायदि गाव सुनानै गाननो हासिगोन ना ओंखायनो गासैबो आगे दानि मोजां मोनदों थ' बिसोरनिया 19 डेजआनो कमप्लिट जाजोबदों आरोना आगे नल'नि हाय बोल' क'क्राझारनिफ्राय आगे सा कार्बि आंलंनिफ्राय बिथाङा थ' गासैनिबो ड्रेसखौ फारि फारि देखायलांसै ने फट'शुट बिथांमोना नायगिरि पइन्ट दानग्रा रिल्सनि थाखाय बेयाव माबा सिखायगासिनो वाव बरिया रिहार्सेल खालायगासिनो हाबाब गिदिंबायमोन मानो गिदिंनाय गिदिंथ' नाङामोन ना रिहार्सेल खालायगासिनो दिनै नैसोर आगैमोननि क्लास जाबाय थानाया 19 डेज जाबाय आरोना ओमफ्रायो 19 डेजआव बिसोरनिया कमप्लिट जाजोब्बाय ने आगै ओमफ्रायो माबोरै मोनदों नोंसोरो गोसोजों माने जा थांखि लाना फैदोंमोन जाफुंदों जाफुङा आरो एसेखिनि खम टाइमाव रोंगोन होननानै सानदों ना सानाखैमोन बाद थाबाय ने इयुनाव गासैबो दावबायलांनो हागोन होननानै आसा थाबाय आंबो ओमफ्राय बिसोरबो बिदाय लालायसिगोन साननैसो थाबाय थ' लांदां मोनलायसिगोन आरो साननैसो माबोरै मोनदों न'आव थांनो मोनसिगोन आगैया सा मोजां मोनदों गारनानै थांनो बादों आयौ लोगोफोरसो लोगोफोर थ' सार्टिफिकेटनि डेखौबो आङो नोंथांमोननो शेयार खालामगोन थ' आरो सार्टिफिकेट खालि नोंथांमोना गासैनिबो फिडबेक खोनासंनो मोनगोन नोंथांमोना नेना थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै बाय बाय आरो माखासे न' सिङाव दङ रावबो माने लाजिनाय बारा इखिबो दं सानैसो
ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ आं दोननायसै आं नोंथांमोननो शेयार खालामनो लादों जे माखासे आगैमोना आंनो कमेन्ट खालामहरगासिनो सोंहरगासिनो नेक्स्ट बेट्सआ माला जागोन होननानै थ' नेक्स्ट बेट्सआ जोंना जुलाइनि 1निफ्राय जागोन आरो जुलाइआव जानो गोनां बेट्सआवहाय सिट बुकिं जाजोबखाबाय दासान्दि आगस्टआव जाय जाय फैनो गोसो आगस्टआवहाय सिट बुकिं थाखाय नाम लागासिनो जाय जाय सिट बुकिं खालामहरो बिसोर सिट मोनगोन आरोना एडभान्स सिट बुकिं खालामहरबासो माने सिटखौ मोननाय जायो जों जाखिनि केपासिटि लाखिनो हायो बेखिनिखौ लाखियो आरोना जाय जाय आगैमोना आब'मोना फैनो गोसो नैबे नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै दानो सिट बुकिं खालामहरबानो जाबाय अब्लासो आगस्टआवहाय सिट मोनगोन आरोना दायो जुलाइआवहाय सिट गैथ'ला बेखौ आङो नोंथांमोननो खोन्थाखाबाय आरोना थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोरा आसा खालामो नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थागोन होननानै